हेलो लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय स' लोगोफोर दिनै सेथि फोरबो बिनिनो माखासे नुथायफोर आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानबाय स' भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय नै थानसालियाव थांनायनि सिगां आं जोंहा बाबानिफ्राय बोर लाबाय गोदान बोसोर हिसाबै जोंहा आइखौबो आं खुलुमनानै थांखानो नागिरदोंमोन आरो नाथाय आइया फैनानै खुलुमफाय बुंबाय आरोना ओंखाम जागासिनोमोन आरो ओमफ्राय आं थानसालियाव थांनो तारातारि जादोंमोन ना स' खुलुमलांस्लाबनो हायासै आरो आइखौहाय आंहा थानसालियाव थांनो ओंखारखांबाय दा जों थानसालियाव थांनो नागिरदों बाबादो आंदो आइया न'आवनो थागोन आरो थाङा स' जों दा थांसै बाबादो आंदो थानसालियाव ओमफ्राय बोराइफोरनो मान फालि बावनो गेन्जि लाखाबाय ओमफ्राय जोंहा बाबा दांदो थाबायलांगासिनो मन्दिरा एसे गोजान जायो आरो जोंहानि न'निफ्राय जों दा थाबायनो थांगासिनो बाबाया दाबो देग दामबायसो थादो दाबो जायाखै दांनायाबा मन्दिरा टाइम खैथा जाखो नों नायनायाव दसथा बारबाय साराय एगार'ता थानसालियाव आं थांबोला रावबो फैथ'वाखैमोन रायजो राजाफोर दसे नेथ'नांबाय आरो दा लागोन र' गिदिंनि आरो लोगोसे माइनावफोरनि बायदि बायदि बिबानाव थानाय गासिबो बिबानगिरि नोंथां ओमफ्राय दा गेदेरफोरखौ मान फालि बावनाय हाबाफारि जागासिनोमोन थानसालिनि भितरावनो मान फालिखौ बावखानाय जादोंमोन आरोना कमल बर'खौ मान बावगोन फरायना मरमि बर' बिथाङा मान बावगोन फरायना दुर्मिका दैमारिया नै थानसालिया जोब्बायानो आर'ज ओरि लाखांबाय दा माइनाव थिसननाय दङ माइनावखौ गामिनिनो देउरिनाहा लांनाय जादोंमोन आरो बे सिफुं सुबाय थानाया आमाय जायो आङो
Sifungabu? Harus macam kayak gini. So bisa naik main aku lah beda, Freda main olah berapa ke item sunnah gitu. Holding. Ish, musa banza bera. Kulum nanggun main no, kulum. Oमफ्राय जोङो माइनाव थिसनखांनानै बुट जानो नेगासिनोमोन बुट जानानै ओमफ्राय जों न'आव फैबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बिसिमनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं Jahat aja jangan senone. Hati bisa nggak tuh banyak.